गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे गान्धी जयन्तीनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। मध्य प्रदेशआव गंसे बास आरो ट्राकजों सौदावलायना सा 7 सुबुंनि जिउ खहा आरो सा 14 सुबुंनि जोखोम। मध्य प्रदेशआव मैया फुङाव थामहिनबा मैया शुक्रबारनि फुङाव गंसे बास आरो गंसे ट्राकजों सौदावलायो। बे सौदावलायनायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो लोगोसे सा 14 सुबुङा जोखोम जानो गोनां जायो। एडिशनेल एसपि कमलेश खारपुसेआ बुंदों दि बे जाथाया मैया फुंनि खमैबो 8 रिंगासोआव ग्वालियर होननाय जायगानिफ्राय इटुवा होननाय जायगायाव थांबाय थानाय समावनो गंसे डाम्पारजों सौग्रावलायो होनना। जोखोम जानाय 4 सुबुङा जोबोद गोब्राबमोन, जायनि थाखाय जाथाय जानाय जायगानिफ्राय 79 किल'मिटार गोजानाव थानाय ग्वालियर हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो होनना पुलिसआ फोरमायो। बासआव थांनाय सुबुंफोरा ग्वालियरनिफ्राय मध्य प्रदेशनि बेरेली टाउनसिम थांबाय थानायावनो बे जाथाया जायो होनना मोनथिनो मोननाय जादों। फुजानि गोदान एसअपि फोसावबाय। रायजोनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ कभिड महामारिया मोजां फारसे फैनायखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा मैयानिफ्राय एसअपिखौ फोसावना होयो। रायजो नाङैनो हर सान कारफिउआ सिगांनि बायदिनो थागोन। हरनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउआ थागोन। बिनि सिगां 9 रिंगानिफ्राय कारफिउ दंमोन। दायो हरनि 9 रिंगासिम बेखेवनानै लाखिनो हागोन। बेफार फालांगि, हटेल रेस्टुरेन्ट धाबा, बेफार फालांगिनि थिलि, श'रुम, गेलामाल गला, फिथाइ सामथाइनि गलाफोरा। उदां जायगायाव खुंनाय गौथुमनि आफाद। समाजनि उदां जायगायाव मोननै कभिड भेक्सिन लानाय सा 50 सुबुंफोरासो बाहागो लानो हागोन। लोगोसेनो जिल्ला बेंगिरिनि गनायथि मोनोब्ला खुंफुं आफाद आरो हाबा खुंफुंनायाव खमैबो सा 200 सुबुङा बाहागो लानो हागोन। गुबुन धोरोमसालिफोराव सा 40 सुबुंफोरा हाबनो हागोन। नैथि कभिड भेक्सिन लानाय सुबुंफोरनि थाखाय धोरोमसालिफोरा हाबनायनि गनायथि थागोन। सावथुन दिन्थिसालिखौ बेखेवनो गनायथि होदों। सा 50 जौखोन्दोजों लोगोसे नैथि कभिड भेक्सिन लानाय सुबुङासो सावथुन नायनो मोननायनि खाबुखौ मोनगोन। थियेटारफोरनि बिथिङाव गिबि मन्थ्रिया थियेटारजों सोमोन्दो थानायफोरजों सावरायगासिनो दङ। बिनि बागै गिबि मन्थ्रिया थाबैनो थांखि लागोन। अरायथा जायगायाव 50 जौखोन्दो नायगिरिफोरजों लोगोसे कभिड नेम खान्थिखौ गनायनानै दिन्थिनो हागोन। देंखोगिरि मोसागिरिफोराबो नैथि कभिड भेक्सिनखौ लाथारनांगोन होनना फोसावदों आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। अरुणाचल प्रदेशआव बांग्रिं मावदों। अरुणाचल प्रदेशआव मैया शुक्रबारनि फुंबिलि समाव बांग्रिं मावदों। बे बांग्रिंनि मावनायनि गोहोआ 4.3 मोन होनना मोनथिनो मोननाय जादों। बे बांग्रिंआ अरुणाचल प्रदेशनि सा-सोनाब फेनजिन आरो चाइनानि तिब्बेत रायजोखौ 189 किल'मिटार गुवार मिरु खालामना मावदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे बांग्रिं मावनाया मैयानि फुंबिलि समनि 9:19 रिंगासोआव जादोंमोन आरो लोगोसे बांग्रिं मावनायनि गोथौथिया बुहुमनि सा बाहागोनिफ्राय 169 किल'मिटार गोथौसिम होनना मोनथिनो मोनदों। बिनि सिगां बुधबारखालि 4.3 गोहो गोनां बांग्रिंआ सिक्किमनि लांसुंआव मावखांबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। मैया हादरमाफोरनि थाखाय फिन बेखेवनाय जाबाय मुलुगनि जारिमिन थावनि मानास हादरारि हाग्रामाखौ। मानास हादरारि हाग्रामानि नैथि हाब्लांखौ मैया 11:30 रिंगासोआव गोजा फिथा हास'नानै अरायथानि थाखाय फिन बेखेवनानै होयो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारीआ। हादरारि हाग्रामाखौ अरायथानि थाखाय फिन बेखेवनायनि उनाव रंजा बाजानि थासारि खालामनाय नुनो मोनो। हादरारि हाग्रामाखौ बेखेवनानै बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारीआ बुङो दि गोबाव समनिफ्रायनो हादरारि हाग्रामाखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै लानायफोरखौ होख्रांनाय जागोन होननानै फोरमायो। मख'नो गोनांदि हादरारि हाग्रामाखौ फिन बेखेवनाय हाबाफारिनि उनाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। बे मेलाव बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा गौतम दास, पिसिसिएफ अनुराग सिंह, ओनसोल नायगिदिं अमल चन्द्र शर्मा, बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि जि बिदाय, महकुमानि पुलिस बिफाननि समीर बैस'जों गोबां सुबुंफोरा नुजाथियो। आरो सासेबाव सिफाझार एभेक्सनजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ हमनाय जादों। नोंथांमोनाथ' मोनथिखागौ दरं जिल्लानि सिफाझाराव एभेक्सन जानाय जाथायखौ। बे एभेक्सनाव 2 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे जाथायाव सोमोन्दो थानाय आरो सासेबाव सुबुंखौ हमनाय जाबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुङा 1 नं धलपुर गामिनि 40 बोसोर बैसोनि शरीफुद्दीनमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला शरीफुद्दीनआ गुलि नांजाना जोखोम जाना गोबां आथिंआव दुखु मोनदोंमोन, जायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजआव फाहामथाय होनो लाबोनाय जायो। उनाव बेखौ मैया खानाय जाबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। उदालगुरिनि रायजोआरि देहा फाहामसालियाव थै दान होनायनि हाबाफारि बेखेवदों मन्थ्रि जगेन महना। 1 अक्ट'बर थामहिनबा मैया आसामनि मन्थ्रि जगेन महना मैया उदालगुरियाव नुजाथिनानै भारतीय जनता पार्टीनि जब शर्मा उदालगुरि जिल्लानि समष्टिनि मावखुलियाव उदालगुरि रायजोआरि देहा फाहामसालियाव खुंफुंनाय थै दान होनाय हाबाफारि बेखेवो।
बेखेवो। थै दान होनाय हाबाफारिखौ बेखेवनानै मन्त्रि जगेन महना फोरमायोदि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जिल्ला जुब शर्माया खुंफुंनाय थै दान होनाय हाबाफारिया मोनसे गेदेर खामानि। लोगोसे थै दान होनाया मोनसे जिउ दान होनायनि खामानि मावनाय जादों। जायफोरा थै दान होनो फैदों बिसोरखौ साबायखर जासियो मन्थ्रिया। उत्तराखन्डआव हाजोनिफ्राय बरफ गोग्लैबोना साबा इन्डियान नेभि हाजो गाखोग्राफोरा गोमानानै दं। उत्तराखन्डआव त्रिशुल हाजो गाखोनायाव लोब्बा थानाय साबा इन्डियान नेभिफोरा मैया सुक्रुबाराव बरफ हाजो गोग्लैबोनायाव गोमाना दं होनना मोनथिनो मोननाय जादों। गोमानाय इन्डियान नेभिफोरखौ उदां खालामनो उदां खालामग्रा हान्जा आरो आर्मी एयार फर्सनिफ्राय हेलिकप्टार लाना आरो लोगोसे SDRFफोरा नागिरनाया सोलिगासिनो दं होनना इन्डियान नेभिआ फोरमायो। भारत बांलादेश सिमायाव सासे ड्राग्स फालांगियारि हमनो हादों। भारत बांलादेश सिमायाव सासे ड्राग्स फालांगियारिखौ हमनो हादों जायनि बेसेना खमैबो 49 लाख रांनि जागोन होनना मोनथिनो मोननाय जादों। BSF आरो माखासे जथाय पुलिसआ जथायै अपारेसन खालामनायाव बे ड्राग्स फालांगियारिखौ हमनो हादों होनना मोनथिनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव सासे सुबुङा सासे आइजोखौ बुथारखांनायनि उनाव सारेन्डार जायो। उत्तर प्रदेशनि उमरहा होननाय जायगायाव सासे 50 बोसोर बैसोनि सुबुङा सासे आइजोखौ बुथारनानै गावखौनो पुलिसनो गथायो। दायनिगिरिया पुलिसनो फोरमायो दि 35 बोसोर बैसोनि आइजोआ बेजों गोबां नांलायदोंमोन, गोबां जेंना खालामना होदोंमोन आरो बिनि बुंनायखौ एसेबो खोनासङाखैमोन। जायनि जाउनाव 50 बोसोर बैसोनि सुबुङा रागाजों सिलाइजों गावथारो। बिनि उनाव पुलिसनियाव सारेन्डार जाहैयो आरो पुलिसआ सुबुंखौ मार्डार खालामनायनि दायाव केस खालामो आरो उनाव लकअप फारसे दैथायहरो होनना मोनथिनो मोननाय जादों। दिनै फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।